खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। जोबोद दुखुनांथाव दिनै जोङो मानसि जानानै जोनोम लानानैबो एमान जुनारफोर बायदि किसुमान खामानि मावो जायफोरखौ सासे सानैनि थाखाय गासै सुबुं हारियानो बदनाम जानो गोनां जायो। आरो थिग बिदिनो जादों कलकातायाव थाइसे जायगायाव बेफोरबायदि जाथाय जाय जाथायखौ नोंथांमोना खोनानानै आसरित मोनगोन जे मानसि सासेयाबो बेफोरबायदि खामानि मावनो हागौ होननानै। गंसे हस्पिटालाव थांनाय 6 आगस्टआव हरनि शिफ्टमोन सासे लेडिज डक्टर प्राय बैसोआ 31 सो जागोन आरो बिथाङा हरनि गावनि जे डिउटि मावनानै मोनसे सेमिनार हल दंमोन बै सेमिनार हलाव थांनानै जिरायहैयो। आरो बै सेमिनार हलाव प्राय डक्टरफोरा नाइट शिफ्ट थाबाथाय सासेनि उनाव सासे बिदिनो थांनानै बेयाव रेस्ट खालामहैयो, बेयाव जिरायहैयो। आरो जिरायनानै खालि बै हिनजावनि एक्चुअलि डिउटिया जोब्बायमोन, नाथाय एमान हराव बियो लामाखैजा थांनो माबोरैबा मोननानै सानबाय सोरांजासे बेयावनो उन्दुना थानो होननानै सियाराव जनानै। आरो बिदिनो साननानै बियो बै सियाराव जनानै उन्दुनानै थायो। नाथाय अखानायै जि हाउसकिपिंमोन न' ओरै साफा खालामग्रा मानसि बियो बै सेमिनार हलाव थाङो आरो थांनानै जा अबस्थाखौ नुयो, नुनाय लोगो लोगो होख्रावनाय आरो होख्रावनाय लोगो लोगो बै जायगानि गासै मानसिफोराबो खारलाङो बेयाव। आरो खारलांनानै जेखौ नुहैदो नोंथांमोनखौ मा बुंनो, ओरैबायदि हिनजावजों बेबहार बानायदो, ओरैबायदि हिनजावखौ अत्याचार बानायनानै बुथारनानै दोनदो बै जायगायाव, जायखौ नोंथांमोना नुबाथायथ' आसरित मोनगोन आरो खोनानानैनो नोंथांमोननि जि मोदोमनि खोमोनफोरा थिया थिया जालांजोबगोन। दा पुलिस मोनफैबाय बै जायगायाव आरो पुलिस मोनफैनानै गासै स्टाडि खालामबाय बिसोरो केसखौ माबोरै मा जाखो, गासै CCTV फुटेजफोरखौ लाबाय आरो खाथि खालानि 8-10 जनसो मानसिनि नाम लिरना लांना बै 8-10 जन मानसिखौ हमनानै लाङो पुलिसा। हमना लांनानै सासे सासेनाव सोंबाय थायो जे सोर खामानिखौ बेफोरबायदि मावदो, नाथाय बै 10 जननि भितराव रावबो गैयामोन। आरो लोगो लोगो 24 घन्टानि गेजेराव पुलिसा ओरैबायदि 3 टीम बानायो जे जाय टीमा गावबा गाव खामानि मावनो हानाय रखम, सोरबा मबाइलनि थ्रुयै बै दायनिगिरिखौ हमनो थाखाय, सोरबा CCTV केमेरानि थ्रुयै, सोरबा गोबां बिदिनो 3 टीम बानायो आरो बै टीम हिसाबै गासिबो गावनि गावनि खामानिफोरखौ मावो। आरो मावनानै CCTVआव सासे मानसिनि सायाव सन्देह जायो, जाय मानसिया 11टा बाजासेयाव बै सेमिनार हलनिखै थांदोंमोन आरो थांनानै बियो अबयसे 10 मिनिट उनावनो बै हलनिफ्राय फैफिनो। नाथाय बै मानसिया 4टा बाजायाव आरोबाव बै सेमिनार हलाव थांफिनदोंमोन। आरो बै मानसिनि मुङा जाबाय सन्जय राय होनना मिथिनो मोनो। बै सन्जय रायआ बै सेमिनार हलाव थाङोमोन आरो थांनानै 40-50 मिनिट्स बेयाव थानानै ओंखारबोफिननाय CCTV केमेरायाव नुनो मोनो। आरो नुनो मोननानै बिखौनो हमना लाना थाङो पुलिसा। हमना लांनानै बिखौ सिगां बियो गुबुन गुबुन बाथ्रा बुंनानै पुलिसखौ लाखुमानो गिदोंमोन पुलिसनिफ्राय। नाथाय उनाव पुलिसा जेब्ला 3rd डिग्री बिखौ इउज खालामो, दोखो बुग्लियो, बुग्लिनायनि उनाव बियो गावनि दायनि खोन्थाया रग' रग' ओंखारजोबो। आरो दायनि खोन्थाया ओरैबायदि ओंखारो नोंथांमोना खोनासं, ओरैबायदि मानसिनि नामाव जुनारनिख्रुइबो अधिकसिन ओरैबायदि बियो खामानि मावो। बै डक्टरजों बियो फार्स्टआव सानैबो नांलायलायनाय जायो। जेब्ला बियो बै डक्टरनि मोदोमाव आखाइ होयोमोन, होनाय लोगो लोगो नांलायलायनाय जायो। आरो नांलायलायनायाव बियो खुगायाव मुथेनानै बै डक्टरखौ बुथारग्रोयो, गोदनायाव सेथेना बुथारखांनानै बिजों रेप खालामो। ओरैबायदि बिनि मोदोमफोरखौ खावलायफोराव अख्लाजोबनानै होयो, उदै सिङावबो अख्लानायनि सिन दोङो, जे आखाइफोराव अख्लानायनि सिन दोङो। ओरैबायदि जुनार बायदि बै माबाखौ बाहायदों बियो। आरो बिनि उनाव CCTVआव बेखौबो नुनो मोनो जे थांनो गोनां जेब्ला बियो हाबहैदोंमोन
एक्चुअली बै सेमिनार हल सिङाव सीसीटीवी केमेरा गैयामोन बेयाव थांग्रा लामायाव मोनसे सीसीटीवी केमेरा दंमोन आरो बै सीसीटीवी केमेरायाव नुनो मोनो जेराव माने गोन्नायाव बियो मोनसे ब्लुटुथ हेडफोन माने बिनाव दंमोन नाथाय ओंखारबोनाय समाव बै ब्लुटुथ हेडफोना गैयामोन आरो बै जे गोथैसो बै गोथैसोनि खाथियाव ब्लुटुथ हेडफोन गंसे मोननाय जायो जे माने बै हेडफोना बायनायमोन बिनि उनाव पुलिसा बिनि न'आवबो थाङो आरो न'आव थांनानै बिनो जि जन्थामोन बै जन्थानि सिङावबो थैनि माने नांना थानाय जन्थाखौ मोनो बिनि जि गस्ला जिमोन बेखौबो बिनि न'आव मोनहैयो बे मानसिया जाय सन्जय राय होननाय बै मानसिया एसे साइक' टाइपनिमोन जाय नार्सिं हमाव खामानि मावो बेयाव माने बेयो वार्डेनमोन आरो बिनि थाखायनो बिखौ रावबो जेबो होना जेब्ला इच्छा अब्लानो बेयाव थाङो फैयो आरो न'आबो नांजाबखानायमोन एसे माने मेन्टेलि टाइपनिमोन मानसिया सिगांनो 7 हाबा जाखांबाय बे मानसिया 7 हाबा जाखांबाय नाथाय सब हिनजावाबो बिनि माने बै स्वभाबनि थाखायनो बिखौ गारनानै थाङो आरो लास्ट हिनजावा केन्सार जानानै थैयो बिनि मबाइलाव माने दुनियानि एकदम गाज्रि फिल्म बुंफबजोबना दंमोन पुलिसा खोन्थानाय बायदिनो आरो बिनि बेफोरबायदि स्वभाबनि थाखायनो हिनजावफोराबो गारनानै थाङो होनना मिथिनो मोनो आरो बियो जा खामानिखौ मावदो दा खोब दावराव दावसि जाबाय दङ कलकातायाव जे सिगांबो निर्भया होननाय सासे हिनजावसा दिल्लीयाव जादोंमोन सेम माने सेकेन्ड निर्भया होननानै बुंनाय जादों बे केसखौ नोंथांमोना बै मानसिखौ मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव बुंहरनो हागोन लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक खनसे खालामनानै हो आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो इन्टारेस्टिं मोनसे भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोनथों